हेलौ लोगोफोर, अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै हो। बेनि उनाव बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि गोदान गोदान नटिफिकेसन मोनबाय थायो। आं लोगोनाव नट्स लायनो आयै। दे आइ बोथोरफ्रा मोजां नङा थाब फैफिन। अबहाय थांनो नानि? लोगोनाव नट्स लायनो आदा। दे थाब फै बोथोरफ्रा मोजां नङा। जागोन दे आदा। बैनो बसनि न'आ। आयु न'आनो गैथारा माथो मा खामायना नांगौहाय। फै जानला मानला दाबुंलै दासो लुबैदों बसआ। थ' थांसै थ'। आसाम बुलसत। मोदोमायसो ना ए र' बस जोंनि गेंआव सानै गोदानै जइन जानो फैदों। लाबो बिसोरखौ। जागोन बस। खुलुमबाय बस। खुलुमबाय बस। नोंसोर मानि थाखाय फैदों? होद बिराद गोदो गादाथारलै बस उनफ्राव खोनासं जासिगोनदां। नोंसोर जोंनि गेंनि रुल्स आरो रेगुलेसनखौ मिन्थिजोबखायो ना? मिथियालै बस। जोंनि गेंआव खयलानि अनगा जेरावबो जिरायनो मोना आरो जोंनि गेंआव बिरिनि अनगा सिगारेट सोबनो मोना। बोरमाफोर खावनो रोंखायो ना? एक्सपार्टखा बस बिदियाव। बाथाब खामानियाव बायदो बिसोरखौ। जागोन बस। ओंखारदो बेयावनो। ओइ सिगारेट हर। गंबेसे? पेकेटसे हर। सलायबो हर। ओइ बाबु फैसालाय? मानि फैसालै? सिगारेटनि फैसा बाबु? ओइ नैबे बाथाखौ सिनायाखै नों? बेनि फैसा लाबो। ओइ स्कट ओइ देखना लाबो। ओइ गब्लंजोबगोनबो। है थामालै बाबु बिदि नङालै बिदि नङा। आरो बिबावनांगौबा दिला दे बाबु दिला। बे लामाजों मासे दाउराय फैबाय थायो।
बेगखौ दिनै दिखोना लांनांगौ Jangan bos. हेलौ हेलौ नोंनि नोंनानावा आंनि खबजायाव दं दानो नोगोद 50,000 रां लानानै फै नोंनानावखौ मोजाङै नांगौबा हा सोरलाय नैबे थयलासो आरो जेबो सालाक्स खालामनाय नङा मिथिबाय नों नङाब्ला नोंनानावखौ मोजाङै मोनलांनाय नङा दे लांगासिनो दं आंनि बिनानावखौल' जेबो दाखालाम लांगासिनो दं आं बेबादि महत्त' समाव हासुनो ओंखारनांगौ ना रेगबो गैया बिगुर सेख्ला आइडिया हा आं सेख्ला वाय आं सेख्ला जोरा जोरा Hei roh. बेनो ना टयलेटनि आदाया Fैसा लाबोनांगौ नाङा नोंनोमोन ना? औ आंनो थाबो. Bos, प्रसादा सफैबायमोन. बाथाब चेक खालामै फुल दं बस खेंनानै बुरबक नोंलिया बस गोदोनि एक्सपिरियेन्स दं बस फैसाखौथ' फैबायमोन आंनि बिनानाव बोरै हगार हरजासिगोन नामा बस? हगारहैदो जागोन बस. खेंना हरदो. जागोन बस फैदो नायनो थांसै ओइ मोजाङै थांलै बिनानाव ओइ फोरला फोरथा बाथाब फैजोबदोलै थां फोरदावलां मा सिरि सिरि है 50,000 मोनलायबाय मोनलायबाय 50,000 मोनलायबाय उफ बास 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 बाथाब प्रसादा बख'दो साला सैमानि फिसा सुइदारि जानाव बनो Secretary? Yes, boss. Yes, boss.